चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे आनन्द होननाय गामियाव नैबे मोनसे न'खरनि खाथियाव मासे मुफुर फैनानै दंफैयो मुफुर दा नायदोनै नोंथांमोना जेरैजोंबो मानसिफोर लोब लोब रायजो राजाफोर फैदों नैबेलाय नायदोनै नैबे दंफाङावनो नैबे दंफाङाव दा गाखोना दङ नै जुम होना दिन्थिबाय आं बारा मोजां सिनायाबो जानो हागौ दा नै बेबायदिनो नेट होदिंबाय नै गाहायावहाय नेट होदिंनानै बेखौ गाहायाव फैहोनायनि बेबस्था लानो नागिरगासिनो दङ थारमाने नैबे न' सिङाव हाबनो नाजादोंमोन आरो बे बुस्थुआ बेनिफ्राय नैबे दाग नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै गसंखादों सारिथा खद अ हय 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 घर ভিতৰত মানুহ আছিল নেকি কোন আছিল কত বেটা কত এ আচ্ছা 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 বেগুরবো দंबावोसोमोन ओरै खारलांखाबाय जायदों बुस्थुआ চাৰিজন মান আছিল ভিতৰত বাচ্চা আছিল চাৰিজন বিহাত আছিল বেটি আছিল এই এতে ছায়া আছিল ঠাকুৰে কমাইছে দে কি বল বাপ ৰে বাপ দুইজন মানুহ কিমান ওখ এইখিনি মান হ'ব এইখিনি মান আচ্ছা আচ্ছা খাৰা হোৱা নাই खारा होये अ माने बिराद गोजौ नैबे दरनि बिसिम सहैदों आखाया होमब्लाथ' जों बुजिनो हायो बिराद गोजौमोन बे नायदोनै मानसिफ्रा जेरैबो मानसिफोर माने नुफेरनिखाय बे मासे मुफुर हाग्रानि मुफुर खारनानै थाफैनायखौ बयबो नायनो थाखाय लोब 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 फैदों मानसिफ्रानो जेरैबो मानसि दा होबथानो गोनां जाबाय माखासे एरियानिफ्राय दा सफैबायनो मोनसे रेस्किउ टीम दा नायदोनै गोबां मानसि जेरैबो माने नुफेरनि बुस्थु जुनाद फैनायखाय माने गोबां गामिनि मानसिफ्राबो जेरैबो नै ओरै सिनायाखै उल्था जादों खेबनाया ओरै नायदो नै बैलाय सोरगिदिं नै बिनिफ्राय ओरै गासिबो जेरावबो मानसिफोर मोगथाङाव नुफेराखै बेनिखायनो बयबो नायनो गोसो नालाय बेबायदिनो दंफैयो नै गोबांनो बै बिफाङाव दङ नै बैलाय गोसोमनो नै बेलाय by the WTI, Wildlife Trust of India. Yes. And they are using this for the rehabilitation center and rescue for the animals. For the lader नै नैबे मोनसे बिसिनि डिपार्टमेन्टनि वाइल्ड लाइफ ट्रास्ट अफ इन्डियानि नैबे गारि बे गारियावनो बिथांमोना माने हमनानै थिखांना लांगोन नैबेयाव सोनानै नै बेलाय बे फानजारि लाबोखादों बिथांमोना फानजारि बिराद मोजां खादा औ बिराद मोजांबो लाङो हाय औ लां मोजां दा उखौथ' उखायनो हाखाया बिसोर उखाय हाया लहानि बुस्थु ना औ नै बिदि आरो दा नैबे मुफुरा गोजौ बिफाङाव थानायखाय बे दंफांनि सोरगिदिं बेबायदि नेट होगदिंजोबनानैहाय दा माने जेब्लायो बाज्रुमो खारग'नो हायि बायदि बेबायदि नेट होगदिंजोब्बाय नै बे बिथांमोना गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोन नै बै दंफांनि गोजौआवनो दङ मुफुरा बैलाय हनै नै नाहरदो हनै दलद दङ नै नैबे नै रेस्किउ टीमनि बिथाङा वाइल्ड लाइफ ट्रास्ट अफ इन्डियानि दा बे बिथाङा आखायाव लाबाय थादों बे मोनसे सिलाइ बायदि जे माने मेडिसिन मुलि गावग्रा सिलाइ आरो बेजोंनो बिथांमोना गावनानै एसे गावसिनि खामानियाव आवगायगोन गाहायाव देना होदों हनै नै बेबायदि देना होगासिनो दङ माने आस्ते गावनो ओंखारो खोमा बेखौ नाजादों आरो गोजौनिफ्राय खोख्लायोबाथ' माने जखम जाफैगोन नै नै ओरै मोखां जादों नैबे साराखौ बमा नै गिनायनि बमा गावना हरदों नै वा होमब्लाबो गियाखै ओंखाराखै नै ओरैनो दङ नै औ नै दा बेबायदिनो ओंखारहोनो नाजागासिनो दङ नै खिन्थु ओंखारथारा बेबो आवाजसो होलायबावबाय नै आवाज दाला ओंखारबाय माथो दासो जोबैदों आदार फानदों एसेबो ए अरदों अन्थाइखौ अरबायसो माथो ने दुरुंखौ अरबाय हनै औ आदार सान्दों दा मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोननिफ्राय जों एसे मिथिनानै लानि
Okay. Angni sinaitia, angni muang SK Musahari, Polsek Grade 1. Ang Amteka Range ni sase forest staff. Yauhai maya 26 na maya. 26 November. Lagbhag belasini sari tasihau local mansifora be hagrani mufur oंखारबोनायखौ नैबे न'खरनि एसे औरि खोला साइडजों माने नुदों आरो ना अमा खानाय जायगायावहाय नुदों ओमफ्राय बेखौ नुनानै अमाजों बे आदार जानाय ओमफ्राय आदार जाखांनानै बै औवानि सिङावहाय थानायखौ नोजोर होदों आरो ना नुदों बिनि उनावहाय मा फैदों मा न'नि मानसिया गोमोबाय मा बुस्थु मा जुनार अमाथ' नङा गोजाननिफ्राय नोजोर होनानै नुबाय बेथ' निश्चय माबा मोनसे गुबुन जुनार जानो हागौ होननानै दानिया खाथियाव थाङोब्ला माने मुफुर हाग्रानि मुफुरखौ माने आइडेन्टिफाइ खालामो आरो बेनिफ्राय लेंहरलायबाय माबाय दावराव दावसि जाबाय जमा जमि जाबाय ज' बेंनानै माने गावखौ प्रटेक्सन होनो न'खरनि गथ' गथाय मानसिफोरखौ एरियानि मानसिफोरखौ प्रटेक्सन होनो ज' जाबाय ज' जानायाव एसे हुवा दुवा जानायावहाय बियो खारनानै नैबे प्रदीप सूत्रधरनि न'जों एटाच जानाय बे गाम्बारि बिफाङावहाय बियो आश्रय लाबाय आरो गोजौआव मैयानि मोनानि समावनो बियो जानो हागौ 5टा बा 5:30टानि गेजेरावहाय बियो बेवहाय गाखोदों बेनिफ्राय बे खबरखौ जोंनो इमिडियेटलि हरबाय जोंनि आमटेका रेन्ज खयलामयला अफिसावहाय इमिडियेटलि बे एरियानि मानसिफ्रा हरबाय हरनाय लोगो लोगो जोङो आधा घन्टानि गेजेरावहाय बेयाव सफैनानै जोङो रायजोफोरखौ पाब्लिकफोरखौ गेदार जानायखौ जों बुजायबाय जे बे हाग्रानि जुनारजों बांद्राय खेला खालामनो नाङा नोंसोर गोजानाव था बेनि जिबननि सेफ आरो सिकिउरिटिनि थाखाय जों फरेस्ट स्टाफ दं आरो पाब्लिकफोरनि सेफ एन्ड सिकिउरिटिनि थाखाय जों फरेस्ट स्टाफ दं नोंथांमोनहा जेबो बेखौ आवलायनो नाङा होननानै जोङो मैया मोनानिफ्रायनो दासिमाव दाबो दङ बे जायगायाव बे जाहैबाय आनन्द बाजार खाथिनि बैग्रिगुरि गामि आन्डार आमटेका रेन्ज चिरां डिभिजन बुस्थुखौ मा होननानै आइडेन्टिफाइ खालामनाय जामारखो दा बेखौ हाग्रानि मुफुर गोसोम होननानै आइडेन्टिफाइ खालामनायबाय एसियाटिक बियार ओमफ्राय दा बेखौ नोंथांमोना मा खालामनो नागिरदों डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ जोङो अलरेडि वाइल्ड लाइफनि बेटि डक्टरा बेवहाय दहाय फुङावनो सफैनानै दंफैयो बेनिफ्राय बिथाङा गावनि प्रसेस मथे जे बेखौ रेस्किउ खालामनोबा मा इकुइपमेन्ट खालामनांगौ मा रेडि प्रिपेयार खालामनांगौ बिथाङा खालामगासिनो दङ उइथ द हेल्प अफ फरेस्ट स्टाफ बेवहाय फरेस्ट स्टाफा जोंनि आमटेका रेन्जनि फरेस्ट स्टाफजों लोगोसे खुख्लुं फरेस्ट स्टाफ प्रटेक्शन स्क्वाड रेन्ज काजलगावनि फरेस्ट स्टाफ ओमफ्राय रुनिकाटानि फरेस्ट स्टाफ जों गासिबो दंजोबो लोगोसे खाथिनि SSP ससिपुर BOPनि एसिस्टेन्ट कमान्डेन्टजों लोगोसे बिथांनि SSP फौजिफोर फर्सफोर लोगोसे जनाथा बाजार BOPनि SSP अफिसारजों लोगोसे माखासे बिथांनि फर्स लोगोफोर बिथांमोना मैया मोनानिफ्रायनो जोंजों हेल्प खालामगासिनो दङ ओमफ्राय दा बेखौ रेस्किउ खालामनानै बबेयाव लांनायनि मा बेबस्था लादों बेखौ रेस्किउ खालामनानै बबे जायगायावहाय हगारनाय जायो हाग्रायावनो हगारनाय जागोन दा बबे जायगायाव हगारनाय जागोन बेखौ हाइ अफिसारफ्रा बेखौ डिसकास खालामनानै बेखौ थिक खालामगोन ओमफ्राय दासिमाव जोंनिसिम बे माबाया डाइरेक्सना फैथ'नाय जायाखै आरो दासिमावथ' जेबो माने पाब्लिकफोरखौ खहा खालामनो हानाय जेबो नुवाखै दासिमाव पाब्लिक जेबो खहा जायाखै जोङो जाहाथे पाब्लिकआ जेबो खहा जाया बिनि थाखायनो जोङो एडभान्स खबर हरनाय लोगो लोगो माने जेबो जोङो माने जेबो माने माबा देरि खालामाबालानो उइदाउट फार्दार डिले जों इमिडियेटलि बिसिम रास जाफैदों आरो पाब्लिक गेदारिंखौ जों बुजायनानै कन्ट्रलाव दोनदों ओमफ्राय बे गोजौ गाखोनाय पजिशनाव दासिमाव दं जेबो पाब्लिक हार्म जायाखै ओमफ्राय जुनारनावबो जेबो माने फिजिकेलि हार्म जायाखै ओमफ्राय बेफोर जुनारफोरा बे गामिफोरजों खारबोनायनि जाहोना मा जानो हागौ बेखौ ओरैनोथ' जोंनि अनुमान खालामनायाव हाग्रायाव मानसि हाबनाय हाग्रा एवस्रांनाया सानसेनि उनाव सानसे बारायलांगासिनो दङ दा बिनि थाखायबो बिसिनि थानाय जायगायाव आवलायनाय हिसाबै आरो बिसिनि थानाय जानायनि माने अभाब जानायनि थाखाय बिसोरो निश्चय ओरै हायेन फारसे ओंखारबोदों जानो हागौ जों बेखौ अनुमान खालामदों आरो आन्दाज खालामदों दे हामबायसै थेंक इउ